जाहैबाय दैमासा ब्रह्म बिथाङा गोजौ फरायसालिनि हिन्दी आयदानि फोरोंगिरि नाथाय मोनसे खोथा सिख्लाफोर बिथाङा खायदा बोराय बाहायनो नागिरदों रायजोफोर बेयाव फैला दंफैयो नामा साला फाग्लाया जेरावनो थाङो बेयावनो हाबा जायाखै होननानै लायो आंखौ आरो जेराव थाङो बेयावनो मेमेलाया हाबा जाबाय होननानै बुङो साला फाग्ला हौवाफोरखौलाय हाबा जादों होननानै मायाव सिनायहरखो हिनजावफोरखौथ' मालाया खाफालाव फथा लाबानो हाबा जाबाय होननानैसो हौवाफोरखौलाय मायाव सिनायहरखा मलफोर गैया माबा नতুन गुटि 4 किल'मिटार होनबाय माबा 4 किल'मिटार दंबावनो जामबाय फाग्ला जेबो मिथिया सिङावसो सोहरदो होननानै 4 किल'मिटार गैयाब्रा मानिया सालाखौ थाव सोमाना बिनिफ्रायनो लाजिनानै खारनानै दं रायदोंमोन बारा थिग नङा मानसिया आंनियासो गाइखेर बायदि गुफुर साफा आङो बेयावनो हाबा जाबाय होननानै बुङो आंखौ दा मायाव सिनायगोन आंखौलाय हाबा जादों नालाय सिनायगोन मायावबा सिनाया मालाय हिनजावफोरखौ सिंदुर लाबानो सिनायो दा जियानो जाया नोंथांमोन आंबो गोबां जायगायाव थांनानै मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि दा नोंथांमोननि मोखांखौ नुनानै आंबो मेथाइ खननो गोसो जादों दाबो गोदान आंबो गोदान बिथांमोना इयाव बोयोबा आं सियाव बोना एसे गन्दगल जानो हागौ अब्लाबो दिनैसो फार्स्ट लोगो मोनलायदों बिथांमोननो अब्लाबो खनदों मेथाइया जाहैबाय बि मेजर दा ओइ उननिया खोनाहैदोंना नाय बरिया मेथाइखौ जाहा बिथां फैला जे बरगयारि लिरदों गारांखौ आंनो होदों खोनासं जाय मेथाइखौ नोंथांमोना दिनैसिम खोनाफेराखै खनसै नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरदों खोनाफेरि होनबाय नालाय खोनाफेरि होबाय दा बेफोरबायदि दाख्लै बै गसाइगावआव खोनाफेरि मेथाइ खोनासंबाय माइकआथ' बेंगलनिफ्राय लाबोनायनो साला मेन्डेला मेथाइ खनदों मा जाखोलै माइक बेनखौ जा बुबैखो